खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी रायजोनि मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा धोरोमखौ लानानै गिदिरथार बाथ्रा फोरमायदों जेराव बर' ख्रिस्टान आरो बर'नि गेजेराव धोरोमखौ लानानै थिरांथा खालामनायनि बाथ्रा बुंदों। दा बे समाव गिबियावनो फोरमायदि जोंनिफ्राय धोरोमखौ लानानै बेले बेजे खौरां फोसावनायनि जोंहा जेबो थांखि गैया, नाथाय आथिखालाव राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा धोरोमखौ लानानै बाथ्रा बुंनायलाय धोरोमखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायलाय नोंथांमोननि गेजेराव जों मन्त्रि एमएलए एबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनांगौ बाध्यता जानानै फैयो। थिग बेबायदिनो रायजोनि मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा बर' ख्रिस्टानफोरा थिरांथा लानांगौ माइनरिटियाव थानो ना शिड्युल ट्राइबआव थानो। थारैनो नंगौ, दिनै बर' हारिनि गेजेराव गोबां धोरोमनि एबा गोबां धोरोमखौ सिबिग्रा दङ, ख्रिस्टान, बाथौ, ब्रह्म, गुबुन बेफोरबायदि गुबुन गोबां धोरोमाव दङ। नाथाय बे समाव बर' ख्रिस्टानफोरनि सायाव बिश्वजित दैमारी बिथाङा थोंजों सोंथि खालामदों एबा थोंजों खावलायदों जे बर' ख्रिस्टानफोरा थारैनो थिरांथा लानांगौ जे माइनरिटियाव थानो ना शिड्युल ट्राइबआव थानो। जुदि शिड्युल ट्राइबआव थायोब्ला माइनरिटिनि खाबुखौ नागारनांगौ आरो माइनरिटियाव थानोब्ला शिड्युल ट्राइबखौ नागारनांगौ होननानै बिश्वजित दैमारीनि गिदिरथार बाथ्रा, जाय बाथ्राया दिनैनि समाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सोंथि सिखारदों। बिश्वजित दैमारी थामहिनबा रायजोनि गोख्रों मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा जेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो आथिखालनि रायजोनि मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा धोरोमनि खामानि मावबोनायखौबो जों नुनो मोनगासिनो दङ। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव धोरोमनि बाथ्रा बुंनायाव बारसोमफिनदों मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा। बर'नि माखासे सुबुंफोरा बहा थामारगोन बेखौ थि खालामना लानांगौ मन्त्रि बिश्वजित दैमारीनि गोख्रों खावलायनाय। दिनैनि समाव बर' हारिनि गेजेराव गोबां धोरोमाव दङ एबा गोबां धोरोम सिबिनानै सोलिलांगासिनो दं आरो बिथांमोनखौबो खावलायदों जे जोंनि बर' हारिफोरा माबे धोरोमाव थामारगोन बेखौ दिनै थिरांथा खालामना लानाया जोबोरैनो गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंदों। बेजों लोगोसे आरोबाव फोरमायबावदों दि गोसो जाब्लानो धोरोमखौ सोलायनो हानाय नंलिया आरो गोबां जुदि बेफोरबायदि धोरोम सोलायनायनि अजद होयोब्ला थाबैनो सरकारनिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन। सोरबाफोर जुदि रांखावरि होनानै धोरोम सोलायनायनि खाबु होदोंब्ला बेनि सायावबो गोख्रों नायबिजिरनायनि एबा बिनि सायाव गोख्रों राहा लानायनिबो थांखि लागोन होननानै बिश्वजित दैमारी बिथाङा गोख्रों बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बर' ख्रिस्टानफोरा माबेयाव थानो बेखौ थिरांथा खालामनाया मोजां, शिड्युल ट्राइबआव थानो ना माइनरिटियाव थानो। जुदि शिड्युल ट्राइबआव थानो गोसो दङब्ला माइनरिटिखौ गारनांगोन आरो माइनरिटियाव थानोब्ला शिड्युल ट्राइबखौ गारनांगोन होननानै मन्त्रि बिश्वजित दैमारीनि बेरफुसार बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बर' ख्रिस्टानफोरनि सायाव माबादि खावलायदों मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। যদি আইন আছে এতিয়া অসমত কোনেও ধৰ্ম কনভাৰ্সনৰ কাম কৰিব নোৱাৰে। কোনোবাই যদি দেখিছে অভিযোগ দিয়াৰ লগে লগে ইয়াৰ ওপৰত একশ্যন হ'ব। গতিকে ধৰ্ম সব থাকিব, কিন্তু এতিয়া ধৰ্ম কনভাৰ্সনটো মানে আমাৰ আইন মতে এইটো কৰিব নোৱাৰিব কোনেও। সবে কনচিয়াছ হ'ব লাগিব, আইনটো জানিব লাগিব, আইনটো জানি ফালে তেওঁ অভিযোগ দিব লাগিব, তেতিয়াহে ডিপাৰ্টমেণ্টে একশ্যন ল'ব, পুলিচে একশ্যন ল'ব। এতিয়া সেইটোৰ কাৰণে সবে এই বিষয়ত জানিব লাগে। মই কৈছোঁ আপোনালোকেও জানিব লাগে। মই আপিল কৰিছোঁ বড়ো মানুহখিনি যে ক'ত থাকিব লাগে সব ঠিক কৰিব লাগে। আমাৰ খ্ৰীষ্টান মানে ধৰ্মীয় লোকসকলকো কৈছোঁ নিজে ডিচাইড কৰ, ওইদাৰ তুমি মাইনৰিটি থাকিবা না শিডিউল ট্ৰাইবছত থাকিবা। যদি শিডিউল ট্ৰাইবছত আছে তুমি মাইনৰিটিৰ ফেচিলিটি নল'বা, মাইনৰিটি কমিশ্যন নাযাবা, মাইনৰিটি গ্ৰাণ্টো ল'ব নালাগে যিহেতু তুমি শিডিউল ট্ৰাইবছ হিচাপে পায়। আৰু যদি তুমি মাইনৰিটি গ্ৰাণ্ট বিচাৰে, মাইনৰিটি মানে কমিশ্যন যাব পাৰে, তেতিয়াহ'লে তুমি আকৌ শিডিউল ট্ৰাইবছৰ সুবিধাটো ল'ব নালাগে।